So guys, welcome back to my new video. गिबियावनो मिथिहोनाय जायोदि बे भिडिअखौ जुदि आं बायदि हारामिबा बे भिडिअनि मोनफ्रोमबो लाइनखौनो नोंसोरो बुजिगोन। जुदि आरो आं बायदि हारामि नङा अब्ला बे भिडिअखौ नायालासिनो आबै खबेजों नारजि ओंख्रियाव नारजि गैयालासिनो बोरै नारजि ओंख्रि सङो बेखौ सोलोंनानै फै। होमबा नोंसोर टाइटेलखौनो नायनानै मिथिखाबाय जानांगौ जों दिनै सोरनि खोथा मिथिनो नागिरदों। जी हाँ गाइस, बेनो जादों हार सिंगल सेंग्राफोरनि गोसोनि रानि आरो हार हाबा जाखांनायफोरनि हास्थायनाय मिसेस मिया खलीफा। वीडियो तो देखा ही होगा। मिया खलीफा मोनसे बुहुमनि ओरैबायदि नाम जायनि नामखौ खोनाबानो सिंगल सेंग्राफोरनि गोसोआ सेकेन्डआव 180 बार मावखाङो आरो बियो गावनि फिल्मजों गासै सिंगल सेंग्राफोरनि गोसोनि लुबैनायखौ जाफुंहोयो। दानिया फैदो मियानि जिउ जारिमिनाव। मियानि बिमाया खिन्थानाय बायदिब्ला मियाया उन्दैनिफ्रायनो जानायाव लोंनायाव गेलेनायाव सोबनायाव गासिबावबो गिदिर आरो गोलाव बुस्थुफोरनि सायाव इन्ट्रेस्ट दंमोन होननानै। जुदि मालाबाफोर मियानो फिसा बुस्थु होफ्लाङोबा मियाया रागा जोंनानै साननै सानथाम ओंखाम जायामोन होननानै बिनि बिमाया मिथिहोदोंमोन। मियाया जेब्ला गेदेर जानानै हाथायाव मैगं थाइगं फिथाइ सामथाइ बायनो थाङोबा मियाया अरायबो हाइब्रिद बुस्थुफोरनि सायाव नोजोर होयोमोन, जेरै हाइब्रिद फान्थाव, थाइबें, जिंखा, बहल, गाजर आरो मालाबा लावबो बायनानै लाबोयोमोन होननानै मिथिहोदों। नाथाय मोनसे मख'नो गोनां खोथादि मियाया बे बुस्थुफोरखौ सप्तासे ओंख्रि सङालासिनो दोनबाय थायोमोन। मा खालामो बेखौ मियायासो मिथिगौ। मियानि मेगनाव नोंसोरथ' ससमाखौ नुनो मोन्दों जानांगौ। बे ससमा गाननायनिबो मोनसे जाहोन दं। फै दिनै आं नोंसिनो बे जाहोनखौ खिन्थानि। जेब्ला मियाया 16 बोसोरमोन अब्ला बिनि जिउआव मोनसे गिदिर जाथाय जादोंमोन, जायनि जाउनाव मियानि फिउचारखौ बे जाथाया सोलायनानै लाखिदोंमोन। मियाया खोन्थानाय बायदिब्ला बै सानखालि गावसिनि न' खाथिनि जनि सिन्स होननाय सेंग्राया न' उसुङाव माबा गोलाव आरो गिदिर बुस्थुखौ गावनि आखाइजों सोमावबाय थादोंमोन होननानै। आरो जेब्ला बेबायदि सोमावबाय थानायखौ मियाया नुनानै मा जाखो होननानै नायनो थाङो अब्ला जनि बिथाङा मियाखौ नुनानै हरखाबनो मियानिथिं नायहरदोंमोन, माने गिदिंदोंमोन। आरो जनिया गिदिंनाय लोगो लोगोनो बै गोलाव आरो गिदिर बुस्थुनिफ्राय माबा गाइखेर दाखा बायदि ओंखारनानै मियानि मेगनाव हरखाबनो हाबदोंमन होननानै। आरो मियाया खोन्थाबावदोंमोन दि बै गाइखेर दाखा बायदि नुनाय गुफुर बुस्थुआ गाइखेर दाखा नङामोन होननानै, माबा एसे आमथा आरो फिस्ला टाइपनि मोनसे बुस्थुमोन होननानै। बे आमथा बुस्थुआ मियानि मेगनाव हाबनायनि जाउनाव बिनि मेगननि नुथाया लासैनो खम जालांदोंमोन, जायनि जाउनाव मियानि बिमा बिफाया बेखौ डक्टरनिसिम लांदोंमोन। आरो डक्टरा जेब्ला चेकआप बानायना नायदोंमोन अब्ला बिनि उनाव डक्टरा मियाखौ ससमा गाननायनि बोसोन होदोंमोन, जायनि जाउनाव मियाया बै दिननिफ्रायनो मेगनाव ससमा गाननांगौ गोनां जाना फैदोंमोन। बेबायदि ससमा गाननाय आरो मोदोम गिदिरनि थाखायनो मियानि गोसो थोनाय सेंग्रायाबो बेखौ गारनानै थांदोंमोन आरो स्कुलनि रावबो सेंग्राफ्रानो बेखौ नोजोर होआमोन, जायनि थाखाय मियाया गोबां दुखु थाग्रा जादोंमोन। नाथाय मियायाबो बबाव खममोन, बेबो जिउआव मालाबाबो जेननायखौ गनायनानै लाग्रा सिख्ला नङामोन, जायनि जाउनाव बियो गावनि महर मोखांखौ दोनथ'नानै गावनि बडियाव खामानि मावनो सानदोंमोन आरो बियो लासैनो बे खामानिखौ जागायदोंमोन। होमबा जों दिनै नुनो मोनखाबाय मियानि फिटनेसखौ बेसेबां फिट बियो। मियानि बेबायदि गोरा खामानि मावनायखौ नुनानै जों होमबा मा मिथिनो मोनखो? मिया खलीफा जानायाबो गोरलै खोथा नङा एबा गोरलै खामानि नङा। शायद जुदि बै जाथाया जायामोनबा दिनै जों बुहुमनि मस्ट टेलेन्टेड एक्ट्रेस मिया खलीफाखौ सलिनट फिल्म इन्डास्ट्रियाव नुनो मोननाय नङामोन।
थेंक्स टू जनि सार। आरो 15 सेप्तेम्बर सानखालि मियामोननि गामियाव मोनसे गिदिर गाइखेर दाखा जानाय कम्पिटिशन सोलियोमोन। बे कम्पिटिशनाव हौवा मानसिफोरा गाइखेर दाखा बानायोमोन आरो हिन्जाव मानसिफोरा बै गाइखेर दाखाखौ जायोमोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे कम्पिटिशनाव बोसोरफ्रोमबो मिया खलिफाया देरहाबाय थायोमोन होननानै मिथिनो मोन्दों। माखासे गामिनि मानसिफोरा खिथानाय बायदिब्ला मिथिया मियाया बोरै नाम्बार 1 फैबाय थायो एबा देरहाबाय थायो होननानै। नाथाय मोनसे खोन्थादों बिसोरो मियानि थाखाय सानै गाइखेर दाखा बानायनो मानसि नांगौमोन एबा सेंग्राफोर नांगौमोन होननानै। आरो मियानि गाइखेर बानायग्रा सेंग्राफोरा गासिबो निग्र' गोजामोन होननानै। आरो मोनसे सिक्रेट खोथा, बिसोरो मियानो गाइखेर दाखा बानायना जाहोखांनायनि उनाव जेब्लाबो बिसोरो हस्पिटालाव एडमिट जाहैनांगौमोन होननानै। आरो बेबायदि टेलेन्टखौ नुनानै मियानि बिमा बिफानि गोसोआव एसे गिखांनाय फैदोंमोन। जुदि बियो बेबायदि गाइखेर दाखा जाबाय थायोबा मियाया सानसे लासैनो बेमार जालांगोन होननानै। बिनिखायनो 2009 मायथाइयाव मियाखौ बिसोरो आमेरिकायाव स्टाडिनि थाखाय थिनहरदोंमोन। नाथाय मियाया थांनो गोसो गैयामोन आरो बियो बिमा बिफानि सायाव गोबां रागा जोंदोंमोन। मानोना बियो गाइखेर दाखा जानाय कम्पिटिशनखौ गारनानै थांनो गोसो गैयामोन। बिनि थाखायनो बियो जेब्ला बिफाया बिमा गदाय लाबोदोंमोन अब्ला बियो बै हाबाखौबो जानो थाखाय न'सिम फैयाखैमोन। नाथाय सोर मिथिगौमोन आमेरिकायाव फैनायनि उनाव मियानि लाइफआ चेन्ज जागौमोन होननानै। नो डाउट मियाया गाइखेर दाखा जानाय कम्पिटिशनखौ गामियाव गारनानै फैदोंमोन, नाथाय कम्पिटिशना मियाखौ मालाबाबो गाराखैमोन। मियाया फरायनायावथ' साक्सेस जानो हायाखिसै, नाथाय सासे साक्सेसफुल हिर'इननि आइडेन्टिटिखौ लानो हाबाय। बिनिखायनो बुङो इसोरा जा खालामो मोजांनि थाखायसो खालामो होननानै। आरो मियाया 2012 मायथाइनि सुपारहिट फिल्म गोसोनि खामनाय अरखौ सासेया नङा सानैयासो खोमोरनो हायो फिल्मनिफ्राय सलिड फिल्म इन्डास्ट्रियाव आगान होजेनदोंमोन एबा डेब्यु खालामदोंमोन। आरो 2019 मायथाइयाव मियाखौ कुइन अफ सलिड इन्डास्ट्रिनि मुंजोंबो मिथिहोनाय जादोंमोन। स' बेफोरनोमोन मियानि माखासे मिथिफेरि जिउ जारिमिना। जुदि नोंसोर बेबायदि मिथिफेरि जिउ जारिमिनखौ मिथिनानै मोजां मोनोब्ला भिडिअखौ लाइक बानाय आरो हारामि लोगोफोरनो शेयार खालामनानै हो। आरो जुदि चेनेलखौ साबस्क्राइब बानायखौ चेनेलखौ साबस्क्राइब बानाय आरो खाथियाव थानाय घन्टानि सावगारियाव मियानि बायदि गलाय बुस्थुजों खुबै। आरो जुदि मियानि बायदि गलाय बुस्थुआ गैयाब्ला जनि आदानि बायदि गोलाव आरो गिदिर बुस्थुजों बुनानै अल नटिफिकेशनाव सेट खालामनानै ला। होमबा दिनैनि थाखाय एसेनोसै। लोगो मोनफिनगोन थाबैनो गुबुन मोनसे भिडिअ। बाय बाय, सी यू भेरी सुन। थैंक्स फॉर वाचिंग।